मैयाहाय आङो माहाय थांदोंमोन गुवाहाटि थांदोंमोन गुवाहाटि थांनानै सार नाब्लाखौबो जों लोगो लाहैदों हयथ'बा मैया आर'नाइ रादाब गुबुन गुबुन रादाबावबो गुबुन गुबुन निउसाव माखासे भिडिअ सारनि भिडिअ बेखौ हगारनायखौ नुनो मोनदों मोजां जादों हगारनायखौ आं गाज्रि मोनाखै ओमफ्राय आंबो मोनसे भिडिअ लाबोनाय दङ माखासे खोथाखौ सोंनो सानदोंमोन सारनावहाय बिनि ओरैनो देहा हिसाबै सारा थिगैनो दं गाज्रि गैया मोजाङानो गाज्रि नङा ओमफ्राय मैया मोनसे गोदोनि फुराना केस मोनसे ओमफ्राय बे बक्सआवहाय मा दङ बक्स मोनसे दङ नालाय बे बक्सखौ खेंनो थाखाय मैया हियारिं दंबावोमोन लोगोसे आरो साबिखौ नागिरनानै मोनाखै जुग जुग बोसोरनि केस आरोखि बेनि मोनसे हियारिं फिसा फिसौ दङ बेखौ मैया कर्टआव गाफैदोंमोन सारा थ' बावहाय आं लोगो मोननानै गोबां बाथ्रा पलिटिक्सनि बाथ्रा खोथाखौ सावरायलायदों ओमफ्राय केन्टिं मोनसे दं केन्टिंआवबो गोबां खोथा सावरायलायदों जोङो सावरायखाङै सावरायै बिनि उनावहाय जोङो बिनि लास्ट दुइथायावसो बिनिया कर्टआव माबा जानांगौ नालाय बिनि उनावहाय दा नेक्स्ट आगष्टनि 22 तारिखआवहाय आगष्टनि 22 तारिखआव मोनसे दंबावो थ' सावरायै हारिनि बाथ्रा ओमफ्राय डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारीनि बाथ्रा गोबां सावरायदों जोङो सावरायनानै बिथाङा आं मोजां मोनदों सावरायनानै माखासे खोथाखौ आं बुंनो सानाखै बुंफुंला सार रन्जन दैमारिनि जिहेतु कर्टनिफ्राय ओंखारनाय लास्ट समावहाय जों फटक लानाय बा माखासे भिडिअ लानाय आं बेखौनो नोंसोरनो एसे हगारनानै होगोन बा खोन्थागोन मैया थांदोंमोन थांनानै माखासे खेथ्रआव दुखुबो नांदों ओमफ्राय बेखौनोल' बुंदों रायजो राजाया खौसेयै थानांगोन आरो रायजो राजाया खौसेयैबो दङ खौसेयै थागोन बे बाथ्राखौ बुंदों आरोखि जों पलिटिसियाननि लिडारफोरनि गेजेराव बेफोरनि खेथ्रआव गोबांबो सावरायनाय जादों दे आं बेखौ खेंफोरथिखौ होजोबनो सानाखै बुंजोबनो सानाखै बुंथ'ला आरो माखासे पलिटिक्सनि बाथ्राखौ बेनाव माखासे कुइसन खालामनोबो माबोरै कुइसन खालामनो माबोरै सोंनायखौ बियो फिननायखौ होगोन खिन्थु बियो जेल सिङावसो दङना बाहेराव मा जादों मा जायाखै अनलि बे निउसाव एनि टिभि ना एनि टिभि मोनसे निउस चेनेल दं बेखौल' नुबाय थानो मोनो बियो बर' निउसखौ बेनियावहाय आरो बेल'खौसो नुयो गुबुनखौथ' नुनो मोना बियो बेफोरबायदि थ' जिखियानो जादोला सारनि टपिकखौ आं एसे दोनथ'नो सारखौ आङो स्क्रिनाव साइडआव खोन्थागासिनो दङ